दिनै जों बयबो मिन्थिबाय बिजनीनि नैबे टेंफाख्रि फोथाराव मैयानिफ्राय सोलिबाय थानाय जे बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा बेनि दिनै नैथि सान फुंबिलियाव दिनै बेयाव फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो मान बावनाय बर'नि गेदेमा रुंसारि बिथांमोननो मान बावनाय हाबाफारिया जालांबाय। बेनिफ्राय दा सेमिनार जागासिनो दङ। दान्दिसे समनि सिगाङाव बेयाव मान बावनाय हाबाफारि बेबो सोलिलांबाय। दा जोबोद गोजोनदों, जोबोद बेयाव लैहोर लैहोर सुबुंफोरनि बाहागो लानाय। जे बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माफ्रा सरासनस्रायै बिदिनो जायो, नाथाय बिजनीनि नैबे टेंफाख्रि जे फोथार बे फोथाराव जानाय बियो बोसोरसेला जथुम्माया मोनसे जारिमिनारि मोनसे जथुम्मा बियो जागोन। जों मिन्थिनायाव बेयाव गोदान मोनसे आफादबो दाजागोन 3 बोसोरनि थाखाय। दा सरासनस्रायै जों नायदों बिजनीनि नैबेहाय रायजो जानाय जि बर' सुबुं, बर'जों लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफ्रा बेयाव रायजो जायो हिसाबै बेवहाय जेरैबायदि गाजा गोमजायै जानांगौमोन बेबायदिनो जादों। दा बेनि थाखाय आङो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय बेनि जोंनि बानजाय आफादनि दैदेनगिरि आरो आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारजों गासैनिसिमबो आङो साबायखर बावदों। बिथांमोना खुब मोजाङैनो खुंफुंनायनि थाखाय। थेवबो जों मोनसे खोथाखौ बुंनांगोन, दिनैसिमबो बर' थुनलाइ आफादा बर'खौ दिनै HCDL सोसननायजों लोगोसे बर'खौ दिनै बिजों महरै लाबोनानै दिनैसिम आसामाव बेखौ एसोसिएट लेंगुवेज लाबोनायसिम जेरैबायदि गोख्रों खामानि मावबोबाय, नाथाय दिनैसिमबो बर' बिजोंनि माखासे जेंनाया थालांबाय। दिनैसिमबो जों नायदों बेयाव बिटिआर ओनसोल एबा बिटिआरनि बाहेराव जोंनि BKWC एरियायावबो माखासे बेबायदि फरायसालि LPनिफ्राय जोंना फरायसालिमासिम माखासे जोंनि स्कुल आरो कलेजेसफ्रा दाबो भेन्सार जानानै दङ आरो बेनि थाखाय मोनसे दुखुआ थाबाय। गाबोन आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन। दा बेवहाय फिन खेबसेबाव हयथ' बर' बिजोंनि जि जेंना बेयो सावरायजागोन। दिनै जों नायदों जे बर' बिजोंनि जेंना हिसाबै दिनै भेन्साराथ' थाखाबायनो, बेनिफ्राय गोबां बेबायदि फरायसालि दं, फरायसालिमा दं, जेरावनोखि फोरोंगिरिनि जे अनजिमा बेयो आबुं दिनैसिमबो जायाखै। आरो बेजोंनो लोगोसे फरायसालिफ्राव जोंनि फरा बिजाब बेबो थिग मथे दाबो सम मथे सहैयाखै, बे जेंनाया दङ। नाथाय आसा खालामजायो दिनै आसाम सरकारजों जिहेथु जोंनि बिटिआरनि सरकार एबा जोंनि BKWC गासैबो सरकाराव आसाम सरकारजोंनो दंफायो। दा बे हिसाबै जोंनि आसाम सरकारा नैबे बर' बिजोंनि जे सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ जाहाथे जेंना गैयाजासे बिथांमोना इयुनाव दैदेनलांगोन जों बेखौ आसा थिदों। आरो बेनि थाखाय जोंनियाव दा फरायसालिफ्राव जि फरायसाफोरनि अनजिमा खमायलांनाय, बे बाथ्राफ्राबो बर' थुनलाइ आफादनि जोंनि थान्दै मेलफ्राव सावरायजायो। आं आसा थिदों नैबे टेंफाख्रियाव जानाय बे थान्दै मेलाव जाहाथे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ जे बर' बिजोंनि फरायसालिफ्राव मोननो हायो आरो बिनि अनजिमाखौ फरायसानि अनजिमाखौ बांहोनायनि बेलायाव जाहाथे बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव गोख्रोङै सावरायजायो, आं बेखौ मिजिंथिदों।